दंफां सिङाव जिरायदों दंफां सिङाव ओरै खालामनांलायदों ज्रो ज्रो खामानि मावनानै मेंबायना दंफां सिङाव जिरायाबाबो जोंहा सान्दुं गोसा हाजिरा मावनायनि खोथा जायो 12 बाजिबाय दासो गदों भगबान मानि मा गाबज्रिखानांसिगोन मानो होनबा मावाबाथ' मोनजाया खामानि मावदो जानाय लोंनाय लाबोदो संख्रि बानलु लाबोदो मैगंफोर लाबोदो बिसि फिसाजों आरामसे मोखां मोले नायलाय जाफैदो नङा दालाय नाथाय सानबैसे हाजिरा मावगोन मालायनाव सानबैसे गलाम जागोन बेखौनो बिराद सानदों आरोलै आङो साला बै आयंमोन आयं हौवा आयं हिनजाव आबौ आरो आबै हाबा जानानै आफामोनखौ खांबाय आफामोनहा जोंखौ खांलायबायलै आरो बिसिनि दिनावदि जि गुवार गुवार हा मोनोमोनलै बिसोर लाखिनानै दोनबायबायबाबोथ' जों बे हायाव थानो हासिगौमोन आरो बिसि फिसा गथ' गथाय आराम ग्रें ग्रें रायजो जानो हासिगौमोन नैबे गैया मुसा लख्रा मैदेर जिब जुनार दाउमा दाउसा बिफां लाइफां बिसोर थाबाबो हाग्राया थाजोबबाबो जों सिमफायबाबो हाग्रा सिफायबाबो जोबनो थाङामोन हाग्राफ्रा गासिबो थाजोबोब्लाबो जों थागिबि फिसाफ्रा सिफायबाबो जोबनो थाङामोन गुबुन हारिखौ सोफैजोब्बाय मा मोनबावगोन मा हा दंबावो बबे जायगायाव थाबावगौ जों दा बिराद टेनसन नङा होमबा साला बे गुबुन हारिखौ सोफैनायफ्रानो एकदम बिराद भुल नङाबाथ' जों दासिमबो मिनि बाला बाला बैसागो फोरबो दमासि फोरबो आमथिसुवा फोरबो कार्तिक मास फोरबो मोनफ्रोमबो फोरबो सावरि बादालिजों रंजा बाजा ग्रोम ग्रोम बिसि फिसाखौ लाफानानै गथ' गथायजों फिसौफोरजों आलो गोजोन रायजो जामोन आयै भुल बिसोरनो भुल बिराद भुल बिसोरनो बेखौनो सानदों आरोलै आङो मेंनायखौ गारनानै बेखौनो सानबाय आं जेखि जादोला मावनानैथ' जाखानांसिगोन ना होमबा उफाय गैया मावाबाथ' मोनजाया दे बयबो ओरैखौ लानानै मावै दाङै गरम खालामदो आलो गोजोन बिसि फिसाजों रंजा बाजा रायजो जादो उफाय गैला नामा दे होमबा